खैला मेला बाजार खालामाथियाव थांगोन अमा बेदर हांनानै जानो थाखाय अमा बेदर बायनानै लाबाय अमा जायैफोरनो ना खमलखार लाबाय खैला मेला बाजार Jaya Tujuan Kalamachiyaw बेरायहैनो ओंखारबोबाय जाय फैनो गोसो जायो खालामाथियाव बे बिथांमोनाहाय फरेस्टनिफ्राय पारमिसन लाना फैनांगोन साबेसे हिनजावसा साबेसे हौवासा गारिया गंबेसे गारि नाम्बारा बेसे बेफोरखौ गासिबो होजोबनांगोन नङाब्ला पारमिसन लायाब्ला नैबे गेटनिफ्राय थांफिननांगोन दे खालामाथियाव थांनायनि गेटखौ नों खुलिजेनग्रोदो अपेनिं खोनाहैगोन औ आं जायबार गिदिं सार बिदि खोनाहैनो दे गिदिं नै गिदिं जोंबा थांफिननांसिगोन माथो Kamu deh, bener kayak gimana? Acha,
मा दै माख्रा माख्रा खर' मोनाबिलियाव जागोन होनबा मोनाबिलियाव दैला मोनसे मोनबावबाय बै गोजौसिममोन गोदो बै गोजौसिममोन लामाया औ Misal गिदों आच्छा गिदों बे बिराद गिदों माला न' मोनहैनो होनफिनगासिनो बिराद गिदों बेनो खालामाथिया बेनोथ' लास्ट बेनो गैला बेनो मोजां नैबे गोजौमोन ना गोदो ओमफ्राय बे माबासै नै हाग्राया खालामाथियाव सफैबाय सफैनायनि सिगां आइ गंगा देबिनो फुजा होगोन
बैसागफ्रा थाखा जरा फैसा खुस्रा दं नामा होनदों फैसानो मुलुग गोजा बायदि जाना फट' खेबजानायाव मागोना दामिनि लादोंना ना अरे लालाय आं खुलानि एसे रेकर्डसो रेकर्ड दाख्लैसिमबा सोरबा फैखांबाय नै दाख्लैसिमबा सोरबा फैखांबाय नै खिलांबावनोसो जासिगोन नों बेदरसो दां खि ओंखाम दं गावसोर जाफैनाय ना सिस्टेमफोर जाफैयोना नै पिकनिक जाफैयो होनदों फंबायनिखौ संदों मानसिफोर फैयो मोनजोबो गारि ड्राइभारखौ संनो थिनदोलै नाखौल' संदों नोंनो नांगौबा दा संनायखौ सावनानै जानोसै होननानै ओंखाम संखानाय बै सायासो जोमैनिसोलै हाजोनि नङा जानो बै जोमैनि सायासो नांगोन सानदों गोसोमा खुलुमदो जुथा खुनांगौ साबसिन जागोन आं लाबोआखैसै नांगौमोन नालै गिनाया गिनाङा जेबो गैया बेयाव दोनथ'बानो जाबाय ना हाला फट' एकथ' लालाबायबाय थादोरा Nis मोसादो एसे दे हाय बढ़िया खाने गिर खादों खालामाथिनि दै नोगोद गोग्गो जा नुहुरदों बै हाजोआ फुरा हायानो गोसोमजोब जायनि थाखाय मुंखौ मोनदों खालामाथि बा हा गोसोम पिकनिक जानो जायगाया मोजाङानो बै नुहुरनाय हाजोआ जोबोद मोजां आगर जों बेवहाय दा दसेनि उनाव बेरायहैगोन बढ़िया
Oi. Oi. Ada ikut pasti. Dari lah. Tahu ya, Dari Roy. Roy. Nanti kan habis sekarang dan bisa. गिर जाएगा रे बेस भाई Maya halai siapa ini Deh. Apa? Sikir kalam deh. हा गोसोम हाजो गोसोम जायखौहाय इलिफेन्टआ जायो बा मैदेरा जायो नोगोद मोजां जायगा बै नुहुरनाया भुटान बर्डार हाजो आगर दंबावो सोरखा नुगोन आमाय माबा लाबोनांगौमोन ड्रन हाजो आगर ना नोगोद मोजां नुयो फिल्म शुटिं खालामफैजायोथ' बेयाव ना खालामजाया होमबा बाबु फैद'
गाखोफानि थाबायजागोन दा बेयाव सासे गोजौ गाखोलाबायसो बरिया दा बबेनो बबाय माबा गाहायावसो थांलायबाय बिसोर रागा जोंनो ओंखारबाय आङो ओरै फैलाय करिया नुदों नोंसोरखौ नै जोंखौ नोंसोरखौ जोंखौ नुखायो आयै नानि फैसा सिबाय नै मा बिरखोलाय दावराय बायलै आंथ' खेल खालामाखैमोनलै दावराय खालामाथिनि दावराय बिसोरो हेलौ मा डिजेन बिलाय मिस मासे बिस्थ' हेलौ गाखोजाया अन्थाइ फिसा फिसासो दावराय बिसोरना खालामन मासे फैनो थांबाय नेंलायबाय माथो सेलफि श' बरिया जाबाय मिस दे बिरनाय बायदि नुलाय बिरनाय बायदि नुलाय आयौ दाना हमारे निकल लांनांगौ दे गिनाङा दे जों खोन्थाखाबाय गोजौ गाखोबा ओंखारफिननो खस्थ' होननानै थौ ओंखारनायाबो सिखारदों आयै बबेजों बे खनाजोंसो ओंखारबोदों नोंसोर गाखोदों नोंसोरो ओरैसो फैखानांगौ नोंसोरो ओरै फै गुरहैना हाजिया फ्रावसो गोरा नङा ओंखारबावो नै हमथालायबावसो माने फैसा मोजां आयौ बरिया दे फुल मबाइलफ्रा बेसे मोजां मोजांब्रा मानसिफोरनालाय मोखांफ्रानो देलायनाङा नै दै ओंखारलायबावबाय माथो हारसिं मोनसे लाबो जैसे कि ये ऊपर से आना चाहिए गुसुलै बारा स्रो खोमसिनो माबायाव जेबो नङा खोमसि नङा मा खालामसिनांगौ दालथ' नुयो ओरैबायदि गुसु ओमफ्राय जायगाया आखाइ सिलायलाङो गुरु गुरु बियो नुहुरा फै आरो आमाय बावबायसो ना
हा गोसोमखौबाबो लालाना बास स्रो स्रो गोजांस्रिलायबायलै ना खालामथिं मोनसे हा गोसोमाव मोनसे फुरा नाखौ एवनोसै आरो टमेट'खौ एसे होबाय मोनबायबो नाखौ मोनखानाय एवखानोसै औ आरामनो ओमफ्राय टमेट'खौ एग्लिबाय दै एसे होबाय मोनबायबो ओमफ्राय नोंबा संजोबो नाखौ नों सावगोन नायग्रा जादों न' मिस टमेट'ल' दे जोंगासिनो नै बेदर मेजेम हरदोब्रा आं फ्रे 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 होनबाय माथो गिखो नोंलाय बेखौलाय हरदे बरियाव फोजोबबाय आं नै नुबाय रोङाबा हनै जोंना सासे आं प्लास्टिकखौ सावबादों प्लास्टिकखाय बे दरसे नाङैखौ सावबायना आङो नाङि दरसे हरदे दस्रा दाना अरा गैलालाय बेदर गैलाना नांलायनोसैलाय दासो बारा सोलाव प्लास्टिक गैलाना सावदो दे नायाथ' दसेनो मोनो एबाराव लादो जोंनि बनबावालाय बोरो जोंनि अरा जोंबाय एबाराव नैबेखौ माबादोरा दसेनो लाबोसै गासिबो खेबसेनो स्रानो थोरसिया नांगौ लानोसै बेखौ लादो आं लानोसै बेखौ हालानि बे स्लिमाव खर'ल' नंलै प्लास्टिकआ खाथे खाथेलाय गरनैल' लाना हरफिनो बुरा फाग्ला नायब्रा केमेरामेना बिदि जायो नामा मा गय लानायखौबो आंखौसो जाथारदों मोसानायाबो एक्टिंफ्रा साइड बाय दाउ दे
दे Kamu gak jangan terus ya. साइडआवबो मोजां जाथारदोंमोन दे बरिया ग'नि लाना हरफिनल' गावनो बरिया ओइ दसे मोसानोसै आं लानोसै दे आइ ना सार समनाव दं सुनाया Ayo, hasilnya. लाखादों सार बरिया हाजो थिखिनि मानि लाहरखादों आं Jangan